SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 18 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ ढेकियाजुलिनि 1 नं वार्डआव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। अमृत बिथांखिनि सिङाव गोदानै लुनाय दै टेंकिया बेरफ्रुदों होनना खौरां मोननाय जादों। बेरफ्रुनायनि उनाव दै टेंकिया गोग्लैना गंनै न'खौ सिलिंखार खालामदों आरो लोगोसे सानै खुदियाजों लोगोसे सासे सुबुंखौ दै टेंकिया बुखारलांदों होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि मासबाद रेलवे स्टेशनखौ गोदान थायारि खाबुफोरजों लुफिननाय जाबाय। अमृत भारत स्किमनि सिङाव 101 कौटि रां खरसा खालामनानै बे रेलवे स्टेशनखौ लुफिननाय जादों। अमृत भारत स्किमनि गेजेरजों रङिया डिभिजननि मासबाद रेलवे स्टेशनखौ गोदान मुगानि खम बेसेननि आरो दावबायारिफोरनि थाखाय मोजां हान्थामेला मिरुआव सोलायनाय जादों। लोगोसे जायगानि दोरोङारि नेरसोनथि आरो हारिमुवारि सिनायथिखौ संरैखा खालामनायनि सायाव नोजोर होनाय जादों। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आसेर बिथाङा फोरमायथिदों। मासबाद रेलवे स्टेशनखौ अमृत भारत स्टेशनाव सोलायनाया बे ओनसोलखौ समाजारि आरो रांखान्थियारि बिथिङाव जौगाहोगोन होननानै। कक्राझार जिल्लानि खान्थालगुरि गामिनि माइ आबाद फोथाराव खान्थालगुरि दालाइसा रुपामनि बाथौ धोरोम आफादा खौसेयै माइ गायनाय जागायदों। हौवा हिन्जाव आरो लाइमोनफोरजों लोगोसे गासै बैसोनि सुबुंफोरा फुंनिफ्रायनो ओंखारबोनानै माइ गायनाय आबाद मावनायाव बाहागो लादों। जाय समाजनि गेजेराव सुबुं माहारिनि खामानि मावनाय हारिमुखौ दिन्थिदों। ढेकियाजुलि हालामनि साजिद माहिर इस्लारिया जेम आनजादखौ उथ्रिसारनो हादों। उथ्रिसारनाय फरायसाखौ दुंब्रुदै बरायदों। ढेकियाजुलि सार्कोल इउथ कमिटि NELC-आ 2026 मायथाइनि इण्डियान इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बम्बेजों खुंजानाय जेम आनजादखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि हालामनि दावगाफुर गामिनि थागिबि थुराजामिन इस्लारि आरो मन्जु इस्लारिनि फिसाज्ला साजिद माहिर इस्लारिया गासै 1031 रेंक लानानै उथ्रिसार जानो हादों। सनम वांचुक बिथाङा गावनि उखैहाब सोमावसारनाय हांगार स्ट्राइकखौ माब्ला फोजोबगोन? पवन खेरा सफैनायनि उनाव अभिजित दिपकेनि गिदिर बिबुंथि। निट पेपार लिक केसखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांनि बिबान एंगारनायनि दाबिजों दिल्लीनि जन्तर मन्तराव मावथि सनम वांचुकआ उखैहाब सोमावसारगासिनो दङ। बे समावनो कंग्रेसनि गागि दैदेनगिरि पवन खेराबो सनम वांचुकनि मददाव जन्तर मन्तराव सहैदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जन्तर मन्तराव 20 सान उखैहाब सोमावसारनायाव सनम वांचुकनि गुवाहाटीनि बशिष्ट बिरखं दालांनि खुन्थियायाव सावगारि एरखांबाय। आबहावा रैखागिरि एबा समाज सिबियारि सनम वांचुकनि सावगारिखौ एरखांदों। आरोबाव गुवाहाटीनि नेहरू पार्कआव सनम वांचुकनि हेफाजाबाव फरायसाफोरनि सोमावसारनाय जागायदों। सोलोंथाइ मन्थ्रिखौ मानो बोस्लायनो हाया? सा 20 फरायसाफोरनि जिउ फोजोबना लानायनि दायनिगिरि सोलोंथाइ मन्थ्रिया होनना अजद दैखांदों। चिराङाव फिन गेदेर गेदेर दंफां दानफायना हाग्रा सम्पद सिलिंखार खालामदों होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। दासो थांनानै फैदों जोङो बाहाय सुमलि बिफां आरो फरेस्ट स्पिसिसखौनो दानफायनाय जादों। गिदिर गिदिर दंफां गासै 30-35 दालसो बिफां दानफायनाय जादों। आरो बे जेनाखि एरियाखौ बिसोर अकुपाइड खालामदों बियो गलगाथा 4 2023-24आव जों बेखौ इभेक्सन खालामखांबायमोन। बेयाव जोंनि स्टाफआ जेब्लायबो मुभमेन्ट जानायनि थाखाय बिसोरो बे मोखांखौ दाननो हायाखैमोन। खिन्थु ओरैहाय सिङाव बिसोरो दानखानाय दङ आरो बिनिनो बिसोरो गलगाथा 4 नाम लादों बिसोर गोदानै। खिन्थु बे कमप्लिटलि नेसनेल पार्क जेनाखि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि आन्डारावनो गोग्लैयो। दा बियो दिनैहाय दाननाय दंफाङाल' दिनैहाय, खिन्थु बिसोर हाखौ गोबाव समनिफ्रायनो बिसोर लानानै दंखायो। दा नैबे गोदानै दानथारनायाथ' बे 2-3 हेक्टर जागोन। बाखि बे एरिया कमप्लिट नियार एबाउट 50 स्कुवेर किल'मिटार बियो अलरेडि दंस' जानानै बिसिनि आखायाव दंखायो। दा बेखौनो जों जुजिबाय थादों आरो खालामबाय थादों। जों मोनसेल' अर्डारखौ नेदों, जों इभेक्सन अर्डारखौ नेदों। इभेक्सन खालामनानै जोङो बेखौ बाहाय मानसि दोननांगोन, केम्प दोननांगोन। बाखि जोङो नामाव इभेक्सन खालामनानै न' सिफायनानै जेबो लाब गैया। जोङो बेयाव इभेक्सन खालामखांनायनि लोगो लोगो जों बाहाय केम्प लुनानै थानांगोन। अब्लासो बे हाग्राखौ जों लाखिनो हागोन होननानै आं सानो।
पलिटिकेल केसारथ' गैया बिसोर गावसोरखौ बासायनो थाखाय हयथ' जायफोर एनकरेजमेन्ट खालामो बिथांमोनहा नानानथा खोथा बुंनो हागौ जोंहा पलिटिकेलजों इनभल्भमेन्ट दं जों सोरबा अफिसारजों इनभल्भमेन्ट दं बेफोरबायदि नानानथा खोथा बुंनो हागौ खिन्थु बे इलिगेल एक्टिभिटिसाव आं सानो खुनु स्टाफ आरो खुनु पलिटिकेलि बेयाव इनभल्भमेन्ट गैया होननानै आं सानो जोंहा जथेस्थ' मेन पावारा दङ खिन्थु जोंनो अर्डार नांगौ पारफेक्ट अर्डार नांगौ बाखि जों डिउटिखौ होआखै नङा जों होबाय थादों भिडिअ फुटेज दं आजिखालि डिजिटेलाइज वर्ल्ड जोङो मोनफ्रोमबो भिडिअ फुटेज होनो हायो जे जों डिउटिखौ होबाय थादों बेयाव जोङो नियार एबाउट 100 to 150 दङ दासिमबो जोङो दङ रेडि सोरबा इलिगेल एक्टिभिटिस खालामोबा जों दानो उथायगोन जों बे पजिसनाव दङ सिनायथि जानो हायाखै जोङो सोंदों सोंनानै जों इनभेस्टिगेसन खालामदों जायफोर न' लुनानै दं बेयाव फिसा फिसा माने तिरपालजों बिथांमोनहा माखासेया बे ओनसोलनिनो आरो माखासेया बाहेरानिफ्राय फैनानै बेयाव हा लाफैदों होननानै जों मिथिनो मोनदों दानायनिथ' जेबो इन्टारेस्ट गैया बिसोरनाव मोनसे लभ आरो मोनसे हा लानायनि मोनसे उद्देश्य बेयाव इनक्रोचमेन्ट खालामनायनि बाखि जेबो गैया बिस्रा पर्बतजरायाव हानि जेंनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै सुकुनजरा पार्ट 2 गामियाव फरेस्टआ हा लानो नागिरनायखौ सुकुनजरा गामिनि रायजो राजाफोरा मानिनानै लानो हाया होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों जोंनाव दा जानाया जोंनावथ' आगोलबो जोङो बायदिसिना एसे रायलायनानै जों गेजेरजों बयनोबो फोरमायहरनाय जाबाय दा थाङै थाङै आरो बिसोर मानिनाय बायदिबो जाहैनानै आरो दिनैनि दिनाव आरो बिसोरो ट्रेक्टरजों पस्ट लाना फैबावदों जिहेतु फरेस्टआ मानियाखै बागानखौ मावथारगोन बायदि दा बिसोरखौ जों पस्ट लाना फैनाय नुनानै दा गामिनि हिन्जावफ्रा गासै ज' जानानै दाना ट्रेक्टरखौ जोङो घुरायहरनायानो जाहैबाय हिन्जावफ्रा जोंथ' रायलायदों रेन्जार सारजोंबो रायलायदों जोङो जोंनाव आगोलाव बे जोंनि बरबदान जिथु एम मोनमोन बायद' बेबो फैनानै जोंखौ रायलायलांदों जोंजोंनो दा मावनाय नंला बायदि होनना बुंलांदों बेबो जोंनि उसुबिदानि थाखाय दा बेयावबो नै दासिमबोआवबो माने बिसोरो खामानिखौ दा आरो मावनांगौ बायदियै फैगासिनो दङ दा जोंना बेनो जे जों दा बेहाय जुदि मावहोनो जों मावहोनाय नङा रायजो राजाफ्रा बयनिबो माने बिनिबो एसे बयबो बेयावनो बारि बागान मावनानै जों आबाद खेथि मावनानै बेजोंनो सलायनानै जायो गथ' गथाय लानानै न'खर संसारफोरखौ दा बिनि थाखायनो जोङो दा सानो जोंनि बे पर्बतजरानि एम मोनमोन बायद' बिथांनिसिमबो जों आगोलावबो बुंहरखाबाय आरो जों बेनोनो जान'निबो होखाबाय दा जों बेनावनो अनुरद खालामबावो जे जोंनो बे बायद'आ जोंनि नैबे दा फरेस्टनि बागान खालामनो थांनायखौ बायद'आ जाहाथे जोंखौ अननानै जाहाथे बन्द' खालामो जोंनो बेनो बायद'निसिम अनुरद थारैनो बे लकेल मोनमोन बायद'आ सिगां समाव नोंथांमोना मा खोथा होलांदों बे बावैसो सम नोंथांमोनजों गामियाव फैना सावरायफैदोंमोन दा बिथाङा बुंलांदों दे जोंनाव सोंदों नोंसिनाव बेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन जों होनदों जे जोंनाव बागान खालामोबा उसुबिदाया बेनो जे जोंनाव जा एफा एनै बयनिबो एफा एनै बारि बागान मावनाय दं बागानफोर दङ रबार बागान सोरबा गय बागान बेजोंनो जों न'खर संसार सलायो दा बेखौ जुदि फरेस्टआ जुदि बागान खालामनांगौबा जों माहाय मावनानै जानो जों माजों सलायनो दा जोंना बेनि थाखायनो उसुबिदा मा खोथा होलांदोंमोन बे फैनानै दा बायदेवा होनदों होमब्लाथाय नोंसिनाव बेयाव मावोब्ला उसुबिदा जाथारगोन जों औ जोंनावथ' उसुबिदा जाथारगोन जों बेयाव होनाय नङा बायदेव अबेबा साइड लाना मावनो हागोन दा गाव बुंलांदों दे होमबालाय बिदिनो जाथ'थोंसै उनाव आं माबा मोनसे खालामसिगोन दिनैसिमबो माथो नुनाय बायदियाव बायद'आ जेबो माबाखौनो खालामाखै दाबो माथो बेयावनो मावनायनि थांखिखौनो लागासिनो बायद'जों सावरायफिनदों दा जों सावरायफिननाय जाथ'वाखै माब्ला सावरायनो थांखि लादों नामा रायजोनिफ्राय सावरायनो थांखिया जोङो सावरायनांगौ बायदि जानानै फैबाय सावरायहैनांगोन बायदि सावरायफिननांसिगोन दिनैबो फैदोंमोन नामा डिपार्टमेन्टनि मानसिया दिनै डिपार्टमेन्ट मानसि फैयाखै माने डिपार्टमेन्टनिफ्राय ओरैनो लेबार फाथायहरनानै जाय पस्ट गायगोन लेबार बिसोरो गारियाव पस्ट लानानै फैदों डिअ' जों जेबो सोमोन्दो गैथ'वा गैथ'वा ना ओहो